Hello guys, good morning. Welcome back to my YouTube channel. Today football match dङ Dimakuchi stadiumaव. बेयाव जों नायनो थांगोन. थांनो थाखाय थियारि खालामगासिनो दिनै. ट्रेक्टरखौ लांफागोन. ट्रेक्टर दा जायगा बानायगासिनो तिरपाल होनानै. बेयाव जिरायनानै थांगोन. बेयाव जनानै आरामै थांगोन. खोनानो मोनदों सिलभार जुबली होननानै आरो जोंनि खनाथिं सानैसो दं बेखौ दैखांनानै लांनोसै स्टार्ट होबाय बे खारजोबबाय गारिया दै लादो एसे बुरजायानो लादो दैखौ जोबोद दै गाङोना बेयाव सानसे जाहैखागोन आं दानि स्कुटिजों थांला बोरायफोरजों लोगोसे थांनोसै नै गाखोजोब्बाय थांनोसै चलो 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 चलते start जायाखै start जालिया चेक खालामनांगोन हाय फैनाया कायदाया मा जाबाय start जाबाय कायदा start जाबाय थांनोसै थांबाय सालायबाय ट्रेक्टर वाला लोगोफोर साखाया बिराद मावदो एसे जालायहोनोसै लोगो सोंसेयानो जोबोद मावदो बेखौ खुलिनानै बेयाव स्पट मारिनानै बेखौ मारिना होफिननांगौ जाम खालामनांगौ खुलिनो हानायाथ' बेखौ खुलिग्रा जगार गैया सिलायनासो हायाबा बेलेग रेन्स गैया जायफोरखौ पाइप रेन्सजों खुलिनो मोननो स्लिप जाबा आरो बेखौ मा खालामनांगौ दा बेखौ खुलिनांगौ बेखौ सेलारेन्स जानाय खुलिनो हागोन सायावनो बिथिबो मोनसे मारिना ला मिथि हमनाङो आरो मोनसे नांबावगोन दा जोंनाव बे मोनसेल' दङ ना हागोन ना दा मख'नो हागोन ना बे मा साबगोन डाइरेक्टसिगोन खामानि दं हाबाथ' मोजाङानो देखा जाक मा जायो हागोन ना हामा हाबाथ' जोबोद मोजांसै ओमफ्राय नै थांनोसै टाउन सफैबाय हाथाइसालि दिमाकुचिनि टाउनाव लाखिबाय एसे जायगा नायनानै गारिखौ पार्क जों बेनिफ्राय थाबायनो थांसै बे हाथाइ मोनबाय जों सफैबाय आं फार्स्ट गेटखौ मोनबाय दिमाकुचि स्टेडियाम सफैबाय बेनि भिउ बेखौ नायनो हागोन बे समाव बारा गोबां मानसि गैथ'वा लासै लासै हाबगासिनो साफा सानै बिदिनो जेब्ला टाइम सफैगोन
गोबां मानसि जागोन फैगासिनो दं रितु पाठक बिथाङा बलिउडनि जा सिंगार बेयो मिउजिक कनसार्ट खालामगोन देग्लायनि जा मोनसे फुटबल बेखौ बयनिबो थाखाय फ्रि खालामना होनाय जादों टिकेट लायाखै बिना टिकेट के सब देख सकते हैं इस मैच को गेटनि हाबनोसै लामाथिं बेहाय मोनगोन बायदिसिना जाग्रा मिठाइ इरि इस फिल्म का कुछ ऐसा नज़ारा भाइयों दोस्तों ये आप लोग देख सकते हैं पूरी फील्ड की ये नज़ारा है बहुत सुंदर ही ये है यहाँ पे बोसोरफ्रोमबो बे दानाव फुटबल मैच जायो जाय साधारन सुबुंफोरखौ हाबनो होआखै बेनि एन्ट्रि गैया मानोना बेयाव अफिसियेल जाय आलासि जाय मार्टियार्स बिथांमोनाल'सो बेहाय एन्ट्रि जानो हागोन दा पाब्लिकफ्रा नै बिथिंहाय जिरायनानै नायनांगोन नै फुरा फुल जाबाय फुरा फुलै जिरायबाय ओइ जबाय ना बेहाय मुंख्लंखौ गोसोखांनाय जादों मुंख्लंफोरखौ बिबार बावदों आरो मान होदों बेहाय मुंख्लंफोरनि मुङै आलारि बाथि सावबाय मोनाबिलियाव बेफोराव जा गोसो जानो हागोन जाहोग्राफोरखौ बेहाय एसे जानोसै उखैहांबाय जोंथ' उदै बुंनायनि जाग्रा गैयानो होनना बुंबाय एसे लावदुमफोरजों एसे जानानै उदै बुंना लानोसै लावदुम थाइनै आरो दाउदै रुनाय जानोसै एसे बे दाउदैखौ लाबोदों संख्रि एसे लाबोदों बे गासैनि मोसाखावरि हानजा नैबे जादों बिथांमोना जादों हारिमु हानजा दायो हारिमु मोसानाय मोसागोन जाय मेट्सआ जागायनाय सिगां हारिमु मोसानाय बे सोलिगोन गोबां मानसि हारिमु हानजा मोसाखावरि बिथांमोना लानानै फैबाय थादों आरो बे बड'लेण्ड गेलान्ट गल्ड फुटबल टुर्नामेन्टनि चेम्पियन ट्रफियाव गुबुन हारिनि हानजाफोर मोसाग्रा हानजा आरो रानार्स आप ट्रफियाव 6.5 तला सना दङ बड'लेण्ड गेलान्ट गल्ड फुटबल टुर्नामेन्टनि चेम्पियन ट्रफियाव 2.5 तला सना दङ आरो लोगोसे खेराइ हानजा दं 1.5 सना दङ खेराइ मोसानायबो मोसागोन बिथांमोनखौ लासै लासै गेलेग्रा फोथारसिम बरायनानै लाबोनो खावलायदों ट्रफिखौ बरायनानै लाबोनो थाखाय गुदि खावलायहरबाय बिनि उनाव जुमुर मोसानाय दा दसे उनाव जायगा मोननाय नङा नालाय बे जायगायाव गसंनायनि दिनैनि मेट्सखौ नायनोसै बिदिबा नोंथांमोना आंजों लोगोसे थाफायाखै
অংশগ্রহণ কৰিব ট্ৰাও FC মণিপুৰ বনাম ৰেলৱে FC কলকাতা in today's final match Trao FC Manipur will play against Railway FC Kolkata dinini final gelenegi bantha best gelegiri sabsin gelegiri bitangna 0,000 rang bantha bawnai jagan emerging player of the tournament jakrang phonai gelegiri bitangna 0,000 rang bantha bawnai jagan highest scorer of the tournament bangsin gol sona hanai gelegirina 0,000 rang bangsin bantha bawnai jagan goalkeeper of the tournament bitangna luminous inverter bantha bawnai jagan hero of the tournament ni sabsin gelegirina hero of the bai bantha bawnai jagan Bodoland Gallant Gold football tournament ini. Mr. Niranjan Mosari, Honorable Video, Dimakuchi College ni masih pernah era itu di masih pura full jauh match start sih kan the bomb fireworks ini जों बारा gitu जों बारा 네 diruga coba diruga di sini di kondisi Gobindo Basumatari Sarbitana ada bijang lokasi गोबां आलासि बिथांमोना फारौबि होनाय हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बे रोखोमैनो बेलुन बिरहोनाय बे हाबाफारियावबो नुजाथिफैनाय आलासि बिथांमोना बाहागो लागोन आलासि बिथांमोन हाजिर सुरान
Manipur Bonam Railway FC Kolkata. Nusaji Pinanai Raja Raja Alasi Giligiri official Samsung Kubu Baratni Mahariari Methani Thakai Danis Som Bosan Thakai Gori Pole Hodang Are Zengni Giligiri Railway FC Kolkata, Crown FC Kilibo, Boga Jersey, Railway FC Kilibo, Halodia, Green Jersey. Mari sandi gelang kabai ini sandi sulit nih. बे समाव मणिपुरा गल सोहोबाय कलकाताखौ बावरिं दाव बड'सा बिथाङा गलखौ सोबाय BBoys आगे रे भाई এই গাড়ীখন অকমান সাইড কৰি দিব কাৰণে অনুৰোধ জনাইছো चलो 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 चलो
लोगोफोरनि बिब'सा दंफां सायाव गाखोनानै दं दाबो ओंखारबोबाय मानसिफोर नेगासिनो जाय बिथांमोना बिब'सखौ मोजां मोनो ओरैबायदि मानसि जादों खेलायाव ओमफ्राय गोजौआव फुरा फुल जादों खेलाया जोबसिगोन बारा गोबाव गैला सोरगिदिं खनसे गिदिंस्राबाय आंबो खेलाया सोलिगासिनो दं मैं खासा खस पड़ा है लड़कों की भीड़ देखे इतना चरा तरफ इतना दर्शक है वाह इसको क्या कहेंगे इस बार सिल्वर जुबली सेलिब्रेशन दाबो दंफां गोजौआव गाखोना दं दोस्तों ये मैच को मैच नहीं पूरा मेरा की तरह देख रहा है आप लोग देख सकते हैं यह फुटबॉल मैच नहीं हो रहा है शायद मेला हो रहा है ओंखारनाय समाव ओरैबायदि खस्थ' जायो दा खेला जोबखांनायनि उनाव नायदो ओंखारनायाव जोबोद दिगदार जागोन चलो बजाओ एक बार भाइयों कम ऑन खालि माबा मोननो आरो गुबुन जेबो मोनथ'आ फाय लामासिम ओंखारबोबाय रुदाव मोनफैबाय लोगोफोर दा खेला जोबनाय लोगो लोगो ओरैबायदि भिर जागोन बुंनो नाङा ओंखारनाया जोबोद खस्थ' जायो बेखायनो जों सिगांग्रो ओंखारबोबाय खेला जोबै सिगाङाव नै गेलेनाया जोबखांनायनि उनाव बोरै भिर जायो नायदो जोबोद भिर जोंहा लोगो मोनलायबाय लोगोफोरा दिनैनि जा मेट्स फाइनाल मेट्सखौ मणिपुरा देरहाबाय 1-0 गलाव गारिखौ एफाबो थाबायनांबाय जोङो ओंखाम मोनजायो जोबोद उखैनाय मोनो ओंखाम दुरुग मोनलायलांबाय बै नै जोंनि गारिखौ सफैबाय मोनाहांबाय बे सानैसो जनानै दंफायो नायाखै हामारा खिथानो रोसिला फैजोबबाय दां दासो फैनो हा मणिपुर होबाय मणिपुरा थांनोसै जोङो स्टार्ट खालामसै गारिखौ मा लाबोदो माबा लाबोदो देबोथ' गारबाय देबोथ' गारबाय थाइसे बथला हो नैबे गोदान नामा नैबे गोदान हा दे स्टार्ट होबाय थांनोसै
दिनैनि थाखाय गुड बाय जाबाय ना फैगौ बोसोराव बिदिनो नुबाय थाथो बिदिनो नुथों फैगौ बोसोराव फैलायनोसै जोङो नायनो बिदिनो गारि लानानै ज' ज'नो चलो चलते हैं लेट्स गो